आं समायरु YTF ni bagai जों दिनै करबुक वेस्ट भिलेज कमिटि बा वेस्ट भिलेज कमिटि करबुक नि आरो जों YTF राव प्राइमारि कमिटि खाखा हाउस बरक माने आरो निजे दंनाय रक युथ रक बरक प्रेसिडेंट सेक्रेटारि भाइस प्रेसिडेंट मेम्बार केसिआर मीडिया टीम रक जंलायखा प्रेसिडेंट बरक हाउस जंखा बानिराम रिया ते भाइस प्रेसिडेंट जंखा बरक अश्विनी कुमार देवबर्मा ते खरंसा भाइस प्रेसिडेंट जंखा बरक आम्बाजय रिया ओंके अपनो बेलेके हामबाय ओंके ते सेक्रेटारि मुक्ताराम रियां ते जितेन रियां ते पविन्द्र रियां बके सेक्रेटारि ते केसिआर हांके सोमेन रियां ते मीडिया इंचार्ज हांके नोमेन रियां ते बाबाके ऑल मेंबर्स हांके जों दिनै फाइमानजा फाइका दिनै सेन्ट्रेलनि सेक्रेटारि सुजय उचुनो कलखमे बा फाइमायाखौ बिहां सम बिजि दंना हांके दिनै मेंबर्स समरिया आनि याग्राव दंगो बसिनो मेंबर्स गां निजे सेन्ट्रेल सेक्रेटारि ते yang sini kesam agak diploma thang sam khai pene borok tongo te jo to tongmai jagawo nge जों tini primary committee no जों karak khane bai te kok boksa loikha te borok kaham message dekha baskani tin bubagrani tamnai November mas rogo जों grade diploma jonmo thangnai bagi ba जों kok sa loikha te tin baskangni grade diploma te ja tini social mane do fana je bake जों mathangi manai tini next generation जों bake grade diploma snamai जों klangi thamanai bubagrani senkra ngai जों aboti kok boksa loikha baskango borok तेबो कराखे बरनि प्राइमारि कमिटि न कराखाइ बरक बसकांग नबे मास ग्रेड ट्रिपल थांनो बाय रेडी बंजाक बरक गते जों खाखलायो प्राइमारि तिनि जे वेस्ट कर्डनि प्राइमारि कमिटि कराक गुबै खाइ जों बोबाग्रान सेंक्रांगै बोबाग्रान चुबा बोग्रा आशीर्वाद माने जों ते बसकांग जों आगाव थानायनि आं खासंगो बरंना आं निजे व्यक्तिगतभावे जों सेन्ट्रेलनि व्यक्तिगतभावे तिनि प्राइमारि कमिटि जरा प्रेसिडेंट सेक्रेटारि केसिआर न ते जत मेम्बारनो जों हामबाय जानगो जाते बरकनि नाहारमुं ग्रेड ट्रिपलनो जत जों थानसा खाइ जरा बुसियानो बुसिरि बरक दिफाने आं खासंगो अमताहिनो आना आसनारगो ते बुबाग्राना हामबाय मारगो जों मताखे YTF न दफानि सामुं खायनो बागै जों जरारमानि बागै आं पाइपलाय हामबाय बुबाग्राना ते तिनि YTF नि प्रेसिडेंट सारुनेल ते तिनि सेन्ट्रलनि जेनेरेल सेक्रेटारि जितेन त्रिपुरा बरमा हामजाकमानि जबानि जिबाय कारण बरनो जों बेलेखनो सपोर्ट बा जों समर्थन जों जे गाइडलाइन दिमा जों सामुं खाय दं बागै ते जों बसकांग बुबाग्राना जों आयुब लगैनो बुबाग्रानि सेंक्राङै जों बसकांग थांमानान बागैनो बुबाग्रान खुलुमैनो आं अबन सुरि सानैनो तिनि YTF जता कराखे जों बुबाग्रान फानमानै बस आगाव थांनो दं आसनो कक हामबाय।